खैथोनि अनजाग्रा गासै आइ आफा आरो बिदा फंबाय आरो बिब' बिनानावमोन, दिनैनि बे गोथार फुंबिलि मुगायाव दिनैनि बे जुलि साक्रामेन्टनि गेजेरजों नुजाफैनो हानाय गासै आइ आफा आरो बिदा फंबाय बिनानावफोर, दिनै आं सिगाङाव आफा इसोरखौ आंनि गासै मैखुनजों रोजा रोजा हामबाय होयो आरो बिनि सासेल' फिसा फोरबु जिसु खृष्ट दिनै बे हादराव मानसिनि फिसा महरै फैनानै जों गासै सुबुं हारिफोरखौ बोखानो थाखाय बे गावखौ मेन्दाबादि क्रुस दंफाङाव बोलि बावबाय। 2023 बोसोरनि सिगां जोंखौ अननायनि थाखायनो बे बोलि बावनाय ओनसोलाव फोरबु जिसु खृष्टखौबो आं जिउ आरो मैखुनजों खुलुमो आरो सिबियो आरो हामबाय होयो। आरोबाव दिनै बे हाबायाव बे हाबानि बिगोमा, मानगोनां बे न'खरनि बिगोमाखौ आंनि गोसो मैखुनजों हामबायो, मानोना दिनै बे हाबानि बिगोमाया आंखौ आलासि महरै जुलिनि बोसोन आरो बिबुंथिखौ लाखिनो थाखाय आंखौ बेहाय सायख'ना लाबोबाय। बेनिखायनो बे न'खरनि बिगोमाखौबो रोजा रोजा हामबाय होयो। लोगोसे आरोबाव बावैसो सिगां दौरिनि आखाइजों जुलि साक्रामेन्ट एबा ब्लेसिंखौ मोननो हानाय हौवा गोदान आरो हिनजाव गोदान बिथां आरो बिथांजोमोनखौबो गोसो मैखुनजों हामबायो आरो बिथांमोनखौ जुलि साक्रामेन्टनि गेजेरजों इसोरनि अननायखौ मोननो हानायनि थाखाय सानैखौबो आंनि गोरबो मैखुननिफ्राय कंग्रेचुलेसन जासियो। आरोबाव लोगोसे दिनै आं हामबाय होनो लुबैदों दिनै बे मन्दलिनि मानगोनां प्रसारक आरो लोगोसे बे मन्दलिनि मानगोनां प्रेसिडेन्ट आरो सेक्रेटारि आरो गुबुन गुबुन बिबानाव बाहागो मोननाय गासैबो दैदेनगिरिफोर, आरोबाव दिनै बे हाबायाव लेंहरजानाय खाथिनि आरो गोजाननि गासै मानगोनां, सिबिजाथाव, खुलुमजाथाव, हामबाय होजाथाव गासै आलासिफोरखौ आंनि गोरबो मैखुननिफ्राय अननाय सिबिनाय नोंथांमोन आं जासिहरो। जानो हागौ दिनै बे हाबायाव गोबांथार गियानि आरो मोजांथार सुबुंफ्रा दिनै बाहागो लानानै जोंनि अनजाग्रा हौवा गोदान आरो हिनजाव गोदानखौ आफा इसोरनाव बिस'ना होनो थाखाय एबा बोर बिना होनो थाखाय दिनै बिथांमोना बे हाबायाव बाहागो लाफैदों। अनजाग्रा गासै आइ आफा, बिदा फंबाय आरो बिब' बिनानावमोन, दिनै बे हाबानि समाव, हाबानि बे भसाव गोबां गोजाननि आरो खाथिनि आरो गुबुन गुबुन धोरोमनि, गुबुन गुबुन डिनमिनेसननि आरो बाथौ, ब्रह्म, बाप्टिस्ट, लुथारेन, हिन्दु, खृष्टान, काथलिक गोबां सुबुंफ्रा दिनै बे जुलियाव बाहागो लाफैदों। बिथांमोनखौ आंनि गोरबोनिफ्राय अननाय, सिबिनाय, खुलुमनाय बावहरनानै इसोरनि बोसोनखौ नोंथांमोननिसिम होनो थाखाय आवगायबोबाय। अनजाग्राफोर, हाबानि ओंथिया मा? बै समाव दिनै जों गोबां सुबुंफ्रा हाबानि सोमोन्दै मिथिनो मोनो। बर' समाजाव हाबा माने जाय बै समाव हिनजाव गोदान आरो हौवा गोदानखौ जेब्ला बरायनानै लाङो, सिगां सिगां जेरै बारलांफाया बेबायदिनो मोसा मोसा हिनजाव गोदान आरो हौवा गोदानखौ बरायनानै लांनाय समाव बिसोरो हाखौ बानानै, गिलिर हाखौ बानानै बिसोरो मोसा मोसा लाङो। आरो बे गिलिर हाखौ बानायनाय ओंथियानो जादों, बे हाखौ बाबाय आरो बे हाखौ बानायनाय ओंथियानो जादों बे संसारनि गिलिर बिबानखौ बिसोर बानबाय। मानोना बिसोरो बै समनि सेंग्रा आरो सिख्लाफोर बायदि नंलिया। बिसोरनाव गोबांथार संसारनि गिलिर बिबाना, जेरै दुखु आरो सुखु, गथ' गथाय खांनाय, गोबां गासैबो बिबाना दिनै बे हा बानायजों बारलांफानि हा बानानै मोसानानै लांनायखौ बेजों मिथिहोदों दि हाखौ बानाय हाबा। आरो दिनै गोथार बाइबेला जोंखौ बेखौ फोरमायो, जायफ्रा आंनि उन उन जायफ्रा फैगोन, क्रुसनि गिलिर बिबानखौ बाननानै जायफ्रा आंनियाव फैगोन, बिसोर आंनि सेला। बे क्रुसनि बिबाना, दिनै बे हाबायाबो मोनसे बिबान। बे हाबा लानायाव गोबां दुखु आरो सुखुफोर दङ, गाबनाय दं, रंजानाय दं, देरहानाय दं, जेननाय दं। गोबांथार संसारि बे बिबाना बाहाय दं। आरो बे बिबानखौ बाननानै जायफ्रा इसोरखौ फोथायनाय, सिबिनाय, खुलुमनायनि गेजेरजों आवगायलांबाय थागोन, बे गासैखौबो सैनानै, बे दुखु आरो सुखुखौ गासैखौबो बिबानखौ बाननानै जिउ जोबजासिम बिसि फिसायनि गेजेराव अनलायनायजों आगान सुरनायखौसो नुनो। बे बिबानखौ बाननानै जायफ्रा आंनि उन उन फैगोन, बिसोर आंनि सेला। दिनैनि गोथार बोसोनाव फोरबो बे बाथ्राखौ फोरमायबाय। अनलायग्राफोर, आरो हाबानि थार गुबै ओंथियानो जादों अननाय, अननायखौ बांहोनाय एबा फेहेरनाय। अनलायग्राफोर, नाथाय बे अननायजोंनो इसोरनि होखोमानायफोरखौबो, आयेनफोरखौबो जों फालिनांगोन। जेरै जिसुआ बुंदों जहननि 16 बालामनि 15 सिरियाव, "नोंसोरो आंखौ अनो होनोब्ला आंनि थिननायफोरखौ मानिगोन।" खुगाजोंल' जिसुखौ अनो होननानै, नाथाय जिउ आखल आखुजों फोरबोनि थिननाय, इसोरनि थिननायफोरखौ फालन खालामाब्ला बेखौ अननाय होना। सासे सेंग्रा आरो सिख्लाया लामायाव लोगो मोननानै दान्दिसेनि थाखाय "I love you" बुङोब्ला सोरबा बेखौ, बै सेंग्रा एबा सोरबा सिख्ला बेखौ मोजां मोनगोन दानि? जानो हागौ बे दान्दिसेनि बुंनायाव बे फोथायनाय नङा आरो बेखौ रागासो जोंगोन आरो सोबागोनसोबो। जिसुखौबो हाजार बार खुगाजोंल' "I love you, I love you, I love you" बुंब्ला जों बेखौ अननाय होननाय बुंगोन दानि? जों बेखौ अननाय होना। अनलायग्राफोर, थार जिउजों, थार मैखुनजों बे फोरबोखौ फोथायनाय अननायासो थार अननाय। गाव गावनि फिसायखौबो एबा बिसिखौबो "I love you" बुंनांगोन नामा? बुंनाङा। मानोना बे बिसिखौ आरो बे फिसायखौ बे मोजां मोननानै जुलि लाखाबाय। जेब्ला बिसि फिसायनि गेजेराव अननाया गोमालाङो, अब्ला मोजां मोननायाबो गोमालाङो। बे समाव नांलायनाय फैयो, बोराबनाय फैयो, खुद्रिनाया फैयो। मोनसे जाग्रा बुस्थु जाय लादु एबा मिस्थिखौ अननाय मोजां मोननायजों जाया। बे लादु एबा मिस्थिखौ रावबो अननायजों मोजां मोननायजों रावबो बेखौ जाया। बे लादुखौ एबा मिस्थिखौ जायो लुबैनायजों, उखैनायजोंसो जायो। अनलायग्राफोर, लादुआ जेब्ला एबा बे मिस्थिया सेवब्ला बे गारजायो। नाथाय हाबा जानाया बियो माबा मोनसे बिसि फिसायनि गेजेराव दुखु मोनलायनाय एबा मिसआन्डारस्टेन्डिं जायोब्ला बे गारजानाय नङा। बेनिखायनो दिनै लादु एबा मिस्थिजों आं बेखौ रुजुना खोन्थादों। जाय लादुखौ जों, अनलायग्राफोर, मोजां मोननानै जाया, बेखौ अननायजों जाया, उखैनायजों आरो लुबैनायजोंसो बेखौ जायो। नाथाय सोरबा बिसि आरो फिसायखौ, अनलायग्राफोर, अननायजोंसो बे जुलिया जायो। बिसि फिसायनि गेजेराव मालाबा सैथाना फैनानै गोथौ अनलायनायखौ, फोथायनायखौ गोसो बायहोनो हागौ। अनलायग्राफोर, गोबांथार बाइबेलनि बोसोनफ्रा जोंखौ मिथिहोयो। जेरै आब्राहामनि सोमोन्दै जों एसे मिथिना लानि। आब्राहामा 75 बोसोर जाब्ला इसोरा बेखौ दर्शनाव बुंदोंमोन, "नोङो सानसे गथ' मोनगोन।" आब्राहामा बे इसोरनि बुंनाय बोसोनखौ लानानै बे नेदोंमोन। बोसोरसे, बोसोरनै, बोसोरथाम नङा, गोबां बोसोर बे नेदोंमोन। नाथाय बे गोसो बायाखैमोन। इसोरा बेजों सैथो आरो नंगौखौ बुंनायावबो, नाथाय बे नेबाबो नेबाबो बे गथ'खौ मोनाखैमोन। 25 बोसोर बारलांबाय, 50 बोसोर बारलांबाय। 100 बोसोर जाब्लासो सारानि गोरबोआव गथ' मोनदों। अनलायग्राफोर, आब्राहामा नायदो, इसोरानो बुंदोंमोन, बे गोसो बायाखै। नाथाय जोङो फोथायनाय नङा, बे इसोरा आंनो दर्शन जानानै बुंनायाव दिनै आं मानो दासिमबो मोनाखै, नंखाय सानगोन। नाथाय बे गोसो बायाखै। बे गोबां बोसोर बे ने 100 बोसोरनि उनावहाय नेनायनि गेजेरजों, फोथायनायनि गेजेरजों सारानि गोरबोआव गथ' मोनदों। आब्राहामनि गोसोनि फोथायनाया बायाखै। बे फोथायनायजों नेबाय थादों। जोंबो बेबायदिनो फोथायनायजों इसोरनि अननायखौ, इसोरनि बोरखौ जों नेनो नांगोन, सैनो नांगोन। बेबायदिनो न'खर संसार जानायावबो, बिसि फिसायनि गेजेरावबो जोंबो अननायजों, सैसोनायजों अरायसम जोङो आवगायलांबाय थानांगोन। उदाङै बिरबायनाय समायना। मासे सिखिरिया माब्लाबा सुबुंनि आखाइयाव गोग्लैयोब्ला बिनि समायना बै महरा गोमोरगोन, मानोना बे समायना सिखिरिनि बै समायना गुरै आगरा, बिनि मोदोमा गुरै। जानांगौ सोरबा सुबुंनि आखाइयाव बे समायना सिखिरिया बिरै बिरै आंनि एबा नोंथांनि मोननि आखाइयाव गोग्लैयोब्ला बिनि आगरा गोमोरजोबगोन, बिनि गुरै मोदोमा बायफ्लेजोबगोन। बेबायदिनो माब्लाबा सैताना सोरनिबा गोजोन समायना गोथार न'खरखौबो बेबायदिनो सैथोनि आखायाव गोग्लैफैयोब्ला बे गोजोन न'खरा, बे गोथार न'खरा थिर बिथिर जानोबो हागौ। अनदागाफोर, अब्ला बे समाव गोसोखां, दुखुआव सुखुआव आं नोंनि लोगोरि जानानै अनगोन। बै समाव जेब्ला जुलिनि समाव जाय दौरिजों बोर लानायनि समाव जेब्ला आथाम सोदोंमोन, बे समाव बुंदोंमोन, "बिफा आरो बिसार गोथार दिनै मुङै आं नोंखौ अनो आरो आंनो नोंखौ दुखुआव सुखुआव अनगोन।" बै समनि बाथ्राफोरखौ लानानै गोसोखां, दुखुनि समावबो अननाय, सुखुनि समावबो अननाय। जेब्ला जों गावस्रानायनि लामायाव आगान सुरो, बिसि फिसानि गेजेराव दुखु मोननाय, आघात मोननाया फैयो एबा मिसआन्डारस्टेन्डिं जाना फैयो, अब्ला बै समनि बिसि फिसानि जुलि लानाय समनि बोर लानाय समखौ गोसोखां, आं दुखुआव सुखुआव आं नोंखौ अनगोन। आरो बे गोसोखांनायजों अब्ला बे अननाया फैफिनगोन। जानो हागौ सैताना सोरनिबा गोसोआव थानानै नेनाय सिंह बायदि बे जेब्लायबो नेबाय थायो, माब्रै बै गोजोन न'खरखौ थेर बेथेर खालामनो। अनदागाफोर, गसंथानाय, गोसो बायनो रोङै फोथायनायजोंसो आब्राहाम बायदि नेनांगोन, अब्लानो बे न'खरा अरायसम गोजोनै थागोन। अनदागाफोर, अब्ला जों फै गोथार बोसोरनि बाइबेलाव जों आगान सुरलांबावनि, जेरै एफेससनि 5 बालबनि 21 सेराव जों फरायब्ला मोनो, बि बिसायनि खौरां, ख्रिस्ट'खौ गिनायाव गावजों गाव गंग्लाय। अ बिहिफोर, नोंसोरो फोरबुनि सिङाव बादि गाव गावनि फिसायनि सिङाव गंदो, मानोना गावनि मोदोमनि बोखांग्रा जानाय ख्रिस्ट'आबो गिर्जानि खर' बादि फिसायाबो बिहिनि खर'। गिर्जाया ख्रिस्ट'नि सिङाव गङो बादि बिहिफ्राबो गासैयावबो गाव गावनि फिसायनि सिङाव गंथों। फोरबुनि मुङै अनदोग्रा गासै आइ आफा आरो बिदा फंबाय बिनानावफोर, दिनै आं बे बोसोनखौ होनायनि सिगां नोंथांमोननिसिम आरोबाव बे बोसोना जोंनो मा होदों, जों बेखौ जिउआव आवगायलांनि। अननायग्राफोर, गोथार जुलि साख्रामेन्टनि उनाव बिसि फिसाय जायो। जुलि जायाब्ला बियो आंनि हिनजाव, आंनि फिसाय रावबो बुंनो हाया। सोरबा हाबा जाब्लासो हौवाफ्राबो सालथे लिंनो हायो। हाबा गथ' गथाय सोरखौबा बिलायोब्लासो बियाय जामायजो लिंनो हायो। बिसि फिसायनि गेजेराव गोथौ अनलायनायनि सोमोन्दोखौ गोरायै लाखिनोब्ला गिबियावनो इसोरखौ आरो फोरबु खृष्टखौ गिनाया थाथारनांगोन। जेब्ला जों साफ्रोमबो इसोरनि एबा फोरबुनि सिङाव थानानै गुरै जानानै आर'ज गाबो, अनलायो, मान होयो, बेबायदिनो बिहिफ्राबो फिसायनि सिङाव मान होनाय, गुरै दद्र माहि जानानै अरायसम थाथारनांगोन। जों साफ्रोमबोनि मोदोम जिउनि बोखांग्रा आरो गिर्जाया आरो गिर्जानि खर'आ जिसु ख्रिस्ट'आनो। गिर्जायाव प्रभु जिसुखौ लानानै आरो बिनि सिङाव थानानैसो गासैबो जोङो जोंनि साननाय, जोंनि फोथायनाय, जोंनि खुलुमनायखौ जों आवगायलाङो। बेबायदिनो बिहिफ्राबो गासै साननाय, मावनाय दांनायाव फिसायनि सिङाव थानानै मोजां न'खर दालांनो, गोथारै जिउ दानो, अराय सम अनलायना थांनानै थानो, मोजां न'खरखौ दानायाव गथ' गथाय खांनो पाउलुसआ एफेसासनि लाइजामनि गेजेरजों जोंखौ फोरमायहरदों। फिसायफ्राबो जेरै जिसुआ गिर्जाखौ माने जोंखौ अननानै गावखौ गथायदों, बेबायदिनो बिखौ अराय सम अननो बियो गोथार बोसोननि गेजेरजों जोंखौ थोनदों। रावबो गावनि मोदोमखौ मुगैया। गावनि मोदोमा गाराय जाब्लाबो, गावनि मोदोमा। मोनामदोंब्लाबो रावबो गावनि मोदोमखौ जेरै मुगैया, बेबायदिनो जोंबो जेरै गावनि बिसिखौ गावनि मोदोमखौ बायदि अननो नांगोन, गावनि फिसायखौबो गावखौ बायदि अननो नांगोन। बेबायदिनो जेरै गोथार बोसोना जोंखौ फोरोंदों। अनजाग्रा आइ आफा, बिदा फंबाय बिनानावफोर, दिनै जोंखौ आरोबाव फोरमायबावदों, गोथार हाबा साक्रामेन्टनि उनाव बिसि फिसाय जेरै जों जायो, जों बेखौ जेरै मिथिनो मोनबाय। हाबा जायाब्ला बे आंनि हिनजाव, हाबा जायाब्ला बे आंनि हौवा रावबो बुंनो हाया। जेरै जागायजेननायनि 2 बालामनि 18 सेराव जों फरायनो, आरो प्रभु इसोरा होनबाय, मानसिया हारसिं थानाया गाहाम जानाय नङा, आङो बेखौ हेफाजाब होग्रा बेजों गोरोबनाय सासेखौ दागोन। अनजाग्राफोर, जागायजेननायनि 2 बालामनि 21 सेराव आरोबाव फरायबावनि, अब्ला प्रभु आदमखौ बेमायनो उन्दुहोदों आरो बियो उन्दुनायावनो बिनि गंसे खामि हाराखौ बख'नानै बिनि जायगायाव मोदोमखौ सुफुंनानै होबाय। इसोरा एडेन बागानाव गासैखौबो दानानै समायना नुदोंमोन आरो मोजां नुदोंमोन, नाथाय आदमजों सासेबो गोरोबनाय नुनो मोनाखैमोन। बेनिखायनो बुहुमा मोनसे खंख्ला जानाय दंमोन। बिसोर हिनजाव। हिनजावखौ दानायनि उनावसो बुहुमा आबुं जादों। हिनजावफोर गैयामोनब्ला फोलेरबो गैया जागौमोन। जागायजेननाय 2 बालामनि 23 सिरियाव जोंखौ बोसोना होबावदों, अब्ला आदमा होनदों, जेब्ला बेखौ आफा इसोरा बिनि खामि हारानिफ्राय दिहुननानै बे हिनजावखौ लानानै आदमनि खाथियाव लाना थांदों, अब्ला आदमा बुंदों, बेनो बेनो आंनि बेगें, आंनि मोदोम। नंगौ, जेब्ला इसोरनि जिउआ बिसि फिसायनि गेजेराव थायो, अब्ला गोरोबनाय सोमोन्दो आरो खौसेथिया गोख्रों थायो। अनजाग्राफोर, बे समाव गोथार गोसोजों बयबो बुङो, "I love you." आदमाबो बुंदोंमोन, बेथ' आंनि मोदोम, बे आंनि बेगें, बे आंनि गोरबोनि। नाथाय जेब्ला सैथाना हाबगोन, अब्ला बे समाव "I hate you", आं नोंखौ मुगैयो। जागायजेननायनि 3 बालामनि 12 सेराव जों फरायना मोनदों, जेब्ला आफा इसोरा आदम आरो हिवाखौ दानानै समायना बे एडेन बागानाव बे दोनदोंमोन आरो बे दोननायनि गेजेरजों बियो सानसे समाव बियो जाय इसोरनि गेदेर अन्नायखौ नेवसिदोंमोन, बै दाजाजेननाय आदम आरो हिवाया, हिनजावफोरनि गोसोआ जेरै गुरै, बेखायनो हिनजावखौ फाफाव खोख्लैनो थाखाय सैथाना जिबौनि रुप लानानै, अब्ला बियो मोजां आरो गाज्रिखौ सिनायनो हाग्रा फांसे बिफाङाव बियो थानानै सानसे समाव बे हिनजावखौ बियो खाथियाव लिंहरदों, हेवा, हेवा, नों ओजों फै। अब्ला बियो जाय रावथिं बियो मोखां जायो, नुनो मोनबाय बे फांसे बिफाङा बेसेबांबा समायना, जाथाव जाथाव फिथाइ आरो बिनि महरा बेसेबांबा नायथावथाव। जाय बे बिफांथिं नाहरनाय लोगो लोगो बे हिनजावा एबा हेवाया बे गुबुनथिं नायखोनो रोङाखिसै। नाथाय आफा इसोरा बुंदोंमोन, नोंसोर गासै बागाननि बिफांनि फिथाइखौ जानो हागोन, नाथाय फांसे बिफांखौ नोंसोर दाजा। जाय फांसे बिफांनि फिथाइखौ नोंसोर जायोब्ला थैगोन। आफा इसोरा बिसोरनो रोखा रोखा बे बोसोनखौ मिथिहोदोंमोन। नाथाय सैथाना बेखौनो बे फाफआव खोख्लैनो थाखाय इसोरनि बिरोधि जानानै, अब्ला बे जिबौनि रुप लानानै बे हिनजावखौ जानो थिनबाय। अब्ला हेवा बुंदोंमोन, आं बेखौ जाया, मानोना बेखौ जायोब्ला आफाया बुंदों बेखौ जायोब्ला थैगोन। अब्ला सैथाना बुंदों, नङा, नों बेखौ जायोब्ला नोंबो इसोर बायदि जागोन। बे बाथ्रायाव जाय हिनजावा बे गेदेर गावखौनो खालामनो लुबैबाय, आं बेखौ जायोब्ला इसोर बायदि जागोन। बे सोमोनांथाव बाथ्राखौ बे सैथाननिफ्राय खोनानानै, बे गावखौ गेदेर जाजानो लुबैनानै, गावखौनो इसोर बायदि जाजानो लुबैनानै, अब्ला बे आफा इसोरनि बोसोनखौ सेफायनानै बे थाइसे फिथाइखौ जाबाय। जानाय लोगो लोगो बे जेसेबां गोदै आरो गोथाव गोजोननाय मोनबाय। अब्ला बे बुंबाय, आयु, बै गुबुन गुबुन बिफांनि फिथाइनिख्रुइ बे बिफांनि फिथाइया थावसिन आरो गोदैसिन। आफाया बेखौनो जानो आंखौ बादा होदोंमोन। बे बाथ्राजों जोंखौ मा फोरमायदों? नोंगौ, अनजाग्रा आइ आफा, बिदा फंबाय बिनानावफोर, मोजां हाबा मावनायनिख्रुइ, सैथो मोजां नंगौखौ मावनायनिख्रुइ गाज्रि हाबाया मावनो जोबोर आलथुवा आरो साबसिन। जेरै सोरबा सासे मानसिया फाबाव गोग्लैयोब्ला, सोरजोंबा जिनाहारियाव खेबसे थाङोब्ला आरो बे गले गले बे जिनाहारियाव थांबाय थानो गोसो जागोन। सिखाव खावनानै धोन सम्पति मोननानै बे धोनखौ मोनोब्ला आरो बे खावबाय थानो लुबैगोन। इनाय पापखौ मावनानै बे मोजां मोनदोंब्ला बेखौनो मावबाय थानो लुबैगोन। गाज्रिनिया जेब्लायबो मावनो आलथुवासिन, बेखौ बे बाथ्राजों फोरमायदों। आरो बियो गावनि फिसायनोबो हैबाय। जेब्ला बे फिसायाबो बे फिथाइखौ जायो, अब्ला बे समाव बिनि मोदोमाव थानाय आन्दागाफोर जों मिथिनो मोनो। नोंथांमोनाव आं सोंनो लुबैयो, मा आदाम आरो हौवाया ड्रेस दंना गैयामोन? गोबां मानसिफ्रा बुङो, बेहा बै आदाम आरो हौवाया ड्रेस गैयामोन, लांथियामोन। नङा, बिसोर लांथिया नङामोन। आदाम आरो हौवायाबो ड्रेस दंमोन। बे ड्रेसानो जोंनि थाखाय गाननाय जोमनाय अलंखार नङा, जोंनि बे गस्ला गामसा नङा। बिसोरनि ड्रेसा जादों स्रांजों जोख्लोबनायमोन। जेरै स्राङाव जेबो दाग नङा, सानखौ जेबो जोङो नुनो मोना। सानखौ नायहर, बे सानाव बेसेबांबा स्रां, जेबो खोमसि आरो बे सानाव जेबो दाग गैया। बेबायदिनो आदम आरो हौवा स्रांजों जोख्लोबनायमोन। जेब्ला बिसोर बे थाइसे फिथाइखौ जायो, अब्ला बिसोरनिफ्राय स्राङा गोमादों। अब्लासो बिसोर गावसोरनि मोदोमखौ लांथि होनना सिनायदों आरो बिसोरो दंफां बिगुरखौ गार'नाय खालामनानै बिसोर गावसोरनि मोदोमखौ लाजिनायजों बिसोर फानफबनानै आरो दाय मावनानै बिफांखौ गिनानै बे बिफां सिङाव थाखोमादों, दन्दराव थाखोमादों। आफा इसोरा गावनि फिसाफोरखौ आदाम आरो हौवाखौ बेलासि बेलासियाव एडेन बारि बागानाव लोगो हमनो फैयोमोन आरो बिसोरखौ गोबायोमोन, अननायजों बामोमोन। जेरै बिमा बिफाया गावनि फिसाखौ अननायजों खुदुमो, बामो, बेबायदिनो आफा इसोरा गावनि फिसा आदाम आरो हौवाखौ अननायजों बे एडेन बारि बागानाव लोगो हमनो फैदोंमोन। नाथाय एडेन बारि बागानाव जेरै गुबुन दिनाव लोगो हमनाय बायदि ओइदिनखालि बिसोरो दाय मावनायखाय, गिनायखाय, लाजिनायखाय, बोराबनायखाय, खुद्रिनायखाय, मा होनो बे बिफांनि फिथाइयाव गासैबो पापनि फिथाइया, बे पापनि बेगरा दंजोबोमोन। सातथा पापनि फिथाइया बे फिथाइयाव दङमोन आरो बिसोरो थाखोमानायाव आफा इसोरा नाथाय बे गोजान जाफिनना थाङाखै। मिथिबाय बियो गावनि फिसा सानैया पाप मावबाय। अब्लाबो बियो अननायजों गाबज्रिदों, नागिरदों। जोंबो पाप मावनानै, पाप मावोब्ला जोंबो गिर्जानिफ्राय, इसोरनिफ्राय, समाजनिफ्राय, न'खरनिफ्राय आरो फोरबोनिफ्राय गोजान गोजान जायो।